ओइलाय आइथिं नुजादों दा इलाय मोखाङाबो আমার দুরান চুরান নাই আমার ফুটবল খেলা হয়ে থাকিব মই কইছি নাকি বড়লে নালাগে বলে পালে মোকো লাগে ओरैबायसा मोनसे गिलु बालु जाथाय ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव जाथाय गावनि फिसायानो गावनि बिसिखौहाय बुथारनानै हाखराव फबनानै दोननाय जाथाय ससियेल मिडियायावहाय नोंथांमोना नुदोंआनो जानांगौ बा गोबाङानो नुवाखैबो जानांगौ नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन मा जानाय जाथायाहाय बेजोंनो लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार थारैनो बड'लेण्डखौ सोर नाङा बुंमारनाय बड'लेण्ड मोनोब्ला बड'लेण्डआव थाया नामा मा बुंखो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बेजोंनो लोगोसे श्रीरामपुराव सिन्डिकेटखौ लानानै मानगोनां प्रमद बर' सारखौ भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोना एसेबाबो मोनथिनो हागोन मिथिया माहा बोखांनो ओइलाय आइथिं नुजादों दा इलाय मोखाङाबो नुजादोंमोन इनि आइथिंआबो नुजादों এইবিলাক লাভ নাই কৈ প্ৰমোদ বড়ো জানে এইবিলাক কেনেকুৱা পইচা ল'ব লাগে নালাগে প্ৰমোদ বড়োহে জানে মই শ্ৰীৰামপুৰ গেটত পইচা 1 টকা সিন্ডিকেট নলয় মই লোৱাও নাই আৰু যদি লৈছে প্ৰমোদ বড়োই লৈছে কি আহি গ'ল আহি থাকিব 5 বছৰ শেষ হোৱা নাই 15 গেপ নহয় 20 বছৰ সেইবিলাক আমি আজি গম পাম না আপোনালোকে কৈছে ভাল হৈছে মই গম পাইছো বাস মই গম পাইছোতো হৈছে কোনো নতুন উপহাৰ এই যে ৰাইজক মই লগ কৰি আছো স্কিম লৈছে এপ্ৰুভ কৰিছে পুটাপ কৰিছে এইটোই মন্ত্ৰীৰ কথা কি মন্ত্ৰী বাদে কাম হলে হ'ল মই আজি ৰাইজৰ লগত বহিছে বহুত স্কিম লৈছে পুটাপ কৰিছে সেইখিনি কাম হলে হ'ল আৰু কি মন্ত্ৰীৰ দৰকাৰ হ'ব কি লাগে আপোনাক বহুত হ'ব কালি ইউনিভাৰ্চিটি নহয় মেডিকেলো হ'ব সব হ'ব এই 9 মাহে হৈছে আপনি 20 বছৰ বড়োলেণ্ড খাক নালাগে মোকো লাগে পালেতো মোকো লাগে মই কৈছি নাকি বড়োলেণ্ড নালাগে বুলি পালে মোকো লাগে বড়োলেণ্ড নালাগে কোৱা মানুহ কোন আছে কোনে বিটিচি চুক্তি কৰিছে আমি একেলগে আছে একেলগে থাকিব সবে বিটিচিৰ মানুহ বাস ইয়াৰ ওপৰত যদি কোনোবাই বড়োলেণ্ড আনে মই নাথাকিম বুলি কম নাকি পাগল ধ্বংস হোৱা নাই বেছি কথা কৈ কিয় কিছুমান ফাট বাই ফাট কিছুমানৰ বেয়া হৈছে মই আজি আহিছে না চব বেয়া হোৱা নাই নাই এইটো নহয় ফাট বেয়া হৈছে এইটো বনাব লাগিব অতি সোনকালে আমার দুরান চুরান নাই আমার ফুটবল খেলা হয়ে থাকিব जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ आरो बुजिदोंआनो जानांगौ मा बुंलांखो बिथाङाहाय जितु श्रीरामपुरनि सिन्डिकेटखौ लानानै जितु सोंलु खालामनायाव बिथाङा बुंदों आं थाइसेबो थाखा लायाखै बेखौ मानगोनां प्रमद बर' सारासो मोनथिगौ होननानै बुंदों लोगोसेनो जितु बड'लेण्डखौ मोनोब्ला आंनोबो नांगौ बड'लेण्डखौ सोर बुंनाय नाङा होननानै लोगोसे बड'लेण्ड मोनोब्ला जों बड'लेण्डआव थाया नामा गोबां खोथा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ बेजोंनो लोगोसे ससियेल मिडियायाव जितु गोसारबाय थानाय जितु जाथाय गावनि फिसायानो गावनि बिसिखौहाय बुथारनाय जितु जाथाय खनसे नङा खननै गोबां गिख्रंथाव जाथाय गोबां गिलु बालु जाथाय जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों नै दाख्लै बावैसो जितु गावनि फिसाज्लाखौनो गावनि बिमायाहाय बुथारनाय जाथाय फिन आरोबाव गावनि फिसायानो गावनि बिसिखौ बुथारनानै हाखराव फबनानै दोननाय जाथाय ओरैबायसा मोनसे गिलु बालु जाथाय ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव जाथाय आरो थिग बेखौ लानानै गोबाङानो सोंलु खालामबाय थादों बै जाथाया मा जानाय आरो बै जाथाय जितु जानाय सुबुङाहाय बर'मोन नामा होननानै खौराङाव मोननाय बायदिब्ला बै जाथायाहाय बर' नङा होननानै माने बर' सुबुं नङा होननानै मिथिदों आरो बेजोंनो लोगोसे बेयाव बुंनाय बायदिबा नांज्लायलायनानै बेफोरबायसा जाथाया जादों बा सोमजिदों होनदों लोगोसे बै जाथाया जाहैदों उदालगुरि जिल्लानि जितु भैरबकुन्द रड खाथिनि दरसे फिसा गामिनि बै जाथायाहाय
बांद्राय भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना गोबाङानो नुखादोंबो जानो हागौ ससियेल मिडियायावहाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै शेयार खालामना हो नैफोरबायसा जिथु जाथाय दिनैनि दिनावहाय खनसेयाव खनले जाबाय थानाय जोङो नुनो मोन्दों नै दिनैनि दिनाव ओरैबायसा मोनसे परिस्थिति जानानै फैबाय आरोखि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै